orang ni kan hari pun orang tangman. No. Oh, jago apur kan apur kok. Ni kau dia bawa tu sangkut kang. Mau jadi mana mau kita mau mau ke nek pai ko. Ini mau agi ori jon mau kasalama pun sar. Enggak tahu yang terilia. Borok jono kaksa lama rikata. Kada sini akan nak banyak pakai doh mah berarti. no lama kokoi mokoi keri kaka olo infus ara lama pisro khaina thangang khai baga lungme le are no sarkar lama kaisar kamo ke suja khaike tamu ba yang kiro ka abar nong no paran bagai sudah kamu. thagur dongol lama no जों फाइना फैका मताबु ईद बजंनानि बागै आलदि डिपार्टमेन्ट बाइंको चिनि बरम गनां इन्जिनियर बर फाइसखैजा बबन नंको एके और किसिसा लामा ओ उंगो लाइमानो जों तिनि किसा डिस्पुट दङ तिनि और स्राय स्राय केंका दारा बिन जागानो रिदिखा बेलेके खाका हाम बर लुकुनो हामजागनाय बो जागा रिदिखा एके मताबु ईद बजक सिनाय ओ कामी खामानि बनो सावो 100 बছर लाई थांका ईद बजगिया एके मतिखे कामी खामां खांको मां बरक अनेक दिन कष्ट वाति पामतियो थानानि फाइनानि रबर रानानि गारि रकलांनानि अनेक कष्ट के मताबु ईद बजाक सिनाय अमति हायकेना पागला बारिबो अमति न कायसा जागानि किसा गलाया ताबो गोबां आरो लाख लाख टाकानि कोटि कोटि टाकानि ताबो सामुं सलि दङ हेके काय चिनि ब्रह्मगना इन्जिनियार बो चाइतोगो कामी आमचायो गुरि लामा हामिरंना आंनो साका बबनायो गुरि ताबो लामा र खायजागै दङ 100 বছর 80 বছরनि পরে सुनराय हाय 80 বছরनि परे लामा ईद बजाक बाय 4.5 किलोमिटार हेके मोर बताव बजागै दङ मताबो ड्रेसिं खायका लामा कमतिनि फाइने फेमानि दारानो माने ब्लेखे न तंथका तामने काय बो बिनि जागानो लुकुरंनि बागै याफारि माने बागै जों ब्लेखे तंथगो हेके मति हायके न 24 रामचंद्र घाट बुसकांनि सालो तेबो खाय लामा जे ताबुक जे कामी रक लामा ईद बजाय खो आबो बजाकनाय जे कामी लामा ताफाना सीसी रूट खायनाय नांखाय आबो खायनाय हेके पेपर ब्लक खायगा सिंगाबो खायनाय हेके मति हायके न रामचंद्र घाटनि कामी आमसानि लामा रंनो जों काहाम खायनायनि बागै जों साइतगै दंगो खाख्लायो जों लुकुरंनि चुबासु ताइ चिनि इन्जिनियरनि चुबासु जत्तनि चुबासु बायना जों चिनि जों सासा खाय चिनि रामचंद्र घाट तिसाय मानाय आगामी दिन रामचंद्र घाट एमन कोन लामा ता तंथन जे लामा ईद बजाया जे लामा पिसुंया जों आबरंनो खायनाय निर्वाचननि समय आं कग्रिमानि दङ लुकुरंनो आनो 2 বছর जरारिदि अ 2 বছর काय सयगा 13 मासनि बिसिंगनो गोबां मा लामा रिपेयार अंखा कताल कताल लामा अंखा स्टेट हाइवे अंखा ताबो कामियाम सेरो इको 100 বছর লাই थांका लामा खायजाया ताबो ईद बजाकनानै नाय दं ब्लेखे दंथगो अमरंनो काय तेताबो सानाय अमतेखेना लुकुरंनि सुबासु मानखांग्या काय ताइ चिनि इन्जिनियरंनि साइतक माबाय जों चिनि रामचंद्र घाटनो बसखांनि सालो गोसों खाथिसे मानानि खाख्लाय